गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। फंनैसो बाथ्रा सावरायनि। दा गोबाङानो आंखो आदा हाबा जादो होनना बुंबाय थायो दैज्लां बोथोराव। नायनि बेनिफ्राय बिटिआरआ सुइजारलेण्ड जायो जाया बेजों खोथा गैया। आंनि हाबायाव बाबा मेरा शादी के लिए पूरा आंनि हाबाया माने सुइजारलेण्ड बायदि जानांगोन, लाइट आरो फुल बिबारजों। आं खोन्थागासिनो दङ हाबानि बागै फंनैसो। दा बिटिआरआव सुइजारलेण्ड खालामनो हागोन ना जोंथ' बेखौ बुंनो हाला। नाथाय बिटिआरआ लामाया गुवाहाटीनि बायदि जाब्लानो जागोन, सुइजारलेण्डनि बायदि। सुइजारलेण्डल' नङा, इण्डियायावनो बेंगालर, हायद्राबाद, मुम्बाइफोराव थाङोब्ला, राजस्थानफोराव थाङोब्ला लामाया बिसिना ब्लेक जाजोबो। गारिया ओरैबायदि खारो। जोंनिया बरमानिफ्राय गुवाहाटीसिम माने रङिया मोनफैब्ला गुवाहाटीसिम गारिया स्पिडा बारा लायो, पिकआपआ। बेनिफ्राय क'क्राझारजों थाङोब्ला मा टायारानो जामजोबो। जोंनो गुवाहाटीनि बायदि बिटिआरनि लामाया गुवाहाटीनि बायदि एसे फिस्ला जाबानो जागोन। बेनिफ्राय दा मा आंनि हाबायाव मा लाइटजों आरो बिबारजों सुइजारलेण्ड जाथारनांगोन। बिबारा जेब्ला जाजोबगोन अब्लासो। बेनिफ्राय हाबायाव दा हाबायाव उदालगुरिथिंनिफ्रायबो आंनि लोगोफोर फैगोन। उदालगुरिथिंनिफ्राय दाबायदियाव दैज्लां बोथोराव हाबा जानो गोनांब्ला मा जागोन, तामुलपुरनिफ्राय जोंनि नै बागानपारा मोनफैनाय लामाया बायजोब्बाय, मोजां नंला। हाकाटासिम बायफिनजोब्बाय। बेया लासै फैनायावनो मा जागोन, हाबा जानो फैनायफोरा मा जागोन मिथिबायना, ओरैबायदि बरिं जाबोगोन लामाखौ। बेनिफ्राय बागानपारा सकनिफ्राय न'सिम 1 किल'मिटार आरो अबस्था गैबावा। बेनिफ्राय मा बरमानिफ्राय बरबरिसिम मोजां जालायबाय। बेनिफ्राय 3 किल'मिटार न'सिम अबस्था गैया। मसलपुरनिफ्राय न'सिम कमप्लिट गाज्रि। बेफोरबायदि अबस्था। बेनिखायनो मा लामाफोरा बिटिआरनि आंनि न' सेरनि लामाफोरा जाग्रोथोंसै भाइफोर। बेनिफ्राय आंबो बेजों लोगोसे मा लासै लासै आंनि बिबाराबो मोजां जाग्रोथोंसै हाबानि थाखाय। नोंसोरबो माने हाबायाव फैनानै बिबार बागान नुनानै बा फट' खेबनो मोजां मोननाय बायदि, नंगौना नङा? बेफोरबायदि दा लामाफोरा बाय मोजां जाग्रोनायब्ला हामगौमोन। न'निफ्राय ओंखारनो हाया। बाबा मेरा घर में शादी में है ना, स्विट्जरलैंड का जैसे होना चाहिए, लाइट और फुल। समझ गया बाबा? होगा ना? होगा नहीं होगा? होगा, कैसे नहीं होगा? पक्का होगा? पक्का होगा। अब है ना, अब जब तक है पक्का स्विट्जरलैंड का जैसे बनाना है। इतना सारा फूल लगाना, वाह। और देखो मैं बाबा क्या क्या लगाया हमने, हाँ देखा ना वीडियो में, देखा क्या क्या बना रहे हैं। हाँ बहुत है ना, देखा तो। मा होनो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहर। हाबाखौ सुइजारलेण्ड बायदि खालामथारनांगोन ना, फिसायैनो बमा गावनानै लाइट लगायजोबनांगोन। बिटिआरखौ माला सुइजारलेण्ड खालामबाय थाथो लासै लासै। सुइजारलेण्ड बायदि जाजोबब्लाथ' बिटिसिनि लामा बिटिआरनि लामाया आङो मा गारिबो सालायबावलासो आं। आथिङाव जुथाया साखानि जुथाजोंसो खारगोन। ये नहीं हुआ भी लगाना है बाबा, वो नहीं फुल लगाना है, तब अच्छा होगा। अरे दिखाई आं आ जाओ, इनको नहीं देखा ऐसे नीचे से। हाँ ये अभी स्विट्जरलैंड होने वाला, स्विट्जरलैंड जानो थांगासिनो दङ आंनि हाबायाव। बागान जानो थांगासिनो दङ, फुलनि बागान। बेफोर बारबा जा समायना नुगोन। आहा बहुत खामानि दङ बाबा। चलो चलो जल्दी जल्दी, दिन में 500 दे रहा है, एक दिन के लिए 500 दे रहा है बाबा को। काम नहीं करेगा तो कैसे होगा बाबा? इतना फूल पापा ये सारा बनाना है, इतना फूल को बनाना है। अभी हम दोनों गबर बाबा। ये गोबर को हाथ लगाने से कुछ होता है क्या? नहीं होता है ना, वो तो मेडिसिन है ना। कुछ ना कुछ बीमार ये गोबर से है ना अच्छा हो जाता है बोल रहे हैं। जो गोबर का जो स्मेल है ना बाबा, हाँ उससे कुछ ना कुछ बीमार अच्छा हो जाता है बोल रहे हैं। करो, मेरा शादी के लिए स्विट्जरलैंड बनाना है, मेरा शादी में स्विट्जरलैंड बनना है फूल से। हो जाएगा बाबा 6 महीना में हो जाएगा ना? 6 महीना का लगेगा, 2-3 महीना में हो जाएगा। 2-3 महीना में हो जाएगा ना बाबा? चलो तो दिसंबर जनवरी तक शादी में पूरा 6 महीना तो कोहबर हो जाएगा आपका।
छह महीने तो हो जाएगा बाबा हाँ कवर हो जाएगा बेखौ गासैखौबो बानायजोबनांगौ दा कमप्लिट ओ अब्लासो गासैखौबो बेथ' जानाय नंला माखासेखौ गोदान बानायनांजोबगौ बानायनानै न'आव पुरा रेडि खालामजोबनांगौ हाबानि थाखाय बाबा जल्दी जल्दी हामा जाजोब्बाय सब गारजोबनां फुजोबनांसिगौ बेफोरखौ नाय बेफोरखौ अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द